हिन्दु हारिखौ एसटि होनो थांनायनि हेंथायै दिनै गासिबो पर्यायनि बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल माहारियाबो बाहाय गाबखांदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मैयानि जे मोनसे फरायसाफोरनि गासै ट्राइबेल फरायसा हिसाबै बिथांमोना जे हाबाफारि लादोंमोन क'क्राझार इउनिभार्सिटि, बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो गुबुन गुबुन कलेजाव फरायनाय क'क्राझार ओनसोलनि गासै ट्राइबेल फरायसाफ्रा मोनसे हानजा सुरनाय लादोंमोन आरो बेजों हानजा सुरनायनि उनाव बिथांमोनहा जिहेतु बड'लेण्डनि सेक्रेटारियेटनि सिङाव केम्पास सिङाव थांनानै एसेम्बलि बिल्डिंआव बिथांमोना हाबहैनानै बावहाय गुबुन गुबुन मोनसे थासारि सोमजिदों आरो बेखौ लानानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खोथाखौ रोखा खालामनो लुबैदों। मानोना बेवहाय मैयानि जे हाबाफारि जालांबाय बे हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बेवहाय जेबो लोब्बा गैया। लोगोसेयै जों मिथिदों मिडियायाव नुनानै, मानोना बिथांमोननि रेलि जागोनखौ जोङो जानायनि एसे सिगांल' जोङो खौरां मोननायनि उनाव जों मिडियायाव नुदों बिथांमोना लैहोर लैहोरनो मोनसे रेलि खालामदों। जाय रेलिया मोनद' हारिखौ एसटि होनायनि हेंथायै बिथांमोनहा लानाय जादोंमोन। मानोना बेवहाय राभा फरायसा आफादनिफ्राय आरो गार' फरायसा आफादनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन जाय बिथांमोनहा गुबुन गुबुन हान्जायाव दं बा फरायसा हिसाबै बिथांमोना इउनिभार्सिटियाव फरायो, बिथांमोना बेबायदि मोनसे जयै थिरांथा लानानै ओंखारनानै बिथांमोना बे हान्जा सुरनायखौ लादों। दा जि जाथाया जालांबाय, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सिगांफ्राव सिसिटुवाजों आरो जोङो क'क्राझाराव बनजार रेलि लाखांबाय आरो गासै जों जिहेतु बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो एखेबारे गणतान्त्रिक भाबै आरो गोजोनै जोङो गासै हाबाफारिफोरखौ बारहोनायनि मोनसे थिरांथायाव जोङो हाबाफारि रनसायो। मैयानि जे मोनसे जाथाय जालांबाय बिनि सायाव जोङो बेखौनो नोजोर बोदों, दा समाव बिटिआर गभर्नमेन्टनि बा दानि बिटिसिनि जाय बिएम बिथांमोनहा जिफोर बाथ्राफोरखौ बुंदों, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि मुं लानाय जादों आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ थुनज्लायनाय बेबायदि मोनसे बाथ्राजों बिथांमोना जोंनि सायाव जाबसिननो नागिरदों। नाथाय बेफोर गासिबो नंखाय। बिथांमोनहा बावहाय बयनिबो बे दिनै मोनदांथियाव मोनद' हारिखौ एसटि होनो थांनायनि हेंथायै दिनै गासिबो पर्यायनि बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल माहारियाबो बाहाय गाबखांदों आरो बे बिग्रायखांनायखौ दिनैनि जे लाइमोन हान्जा फरायसाफोरा गाव गावनो गोसो गुदुं जानानै बिथांमोना बेबायदि